दिन्थिबाय मानो लाफादों होननानै जोंनि थाफानाय जोंनि खौसेथिया प्रमद बर'नि इन्टारेस्टआव नङा नाब्लानि इन्टारेस्टआव नङा धीरेन बर'नि इन्टारेस्टआव नङा सोमखोर बिथांनि इन्टारेस्टआव नङा जोंनि जि खौसेथि बे खौसेथिया बर'लेण्डनि थाखायसो खौसे मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों। हेलौ लोगोफोर खुलुमबाय नायदो जोंनि बोलिया दैमाया माबायदि दाथ' मोजाङानो जेब्ला अखा हायो ओरैबायदि दै फैयो बबेनिफ्राय फैयो फात्ताखौनो मोना बे दैया जोंहानि न'थिं हाबहैगोन नैबे दै बाउन्डारि होनाय ओरै बारिजों बारि ओरै खारो दैया बारिजों बारि